आदारामाबो सेरफांगुरि कलेजनि जनता कलेजनि एस'सियेट प्रफेसार बिसोर लेखा गोरों जाहैजोब्बाय आंहासो जाम्बा जाना थानै बिसोर डक्टर पिएचडि लाहैजोब्बाय आंहा नै जाम्बा जाना माबा माबि दिन मोजां प्रफेसार मोजां लेक्सारार इन्जिनियार डक्टर जाहैजोब्बाय जोंहासो खामानि गैला आन्दलन खालामबायनानै नङा होमबा मा जाबावनो दे बिराद आसोल दंमोन माथो मिथारामबो दंबावोमोन मिथारामथ' फैयाखै आरो रोंगोरा दंबावोसोमोन थाबा दंजोबो रोंगोरा दंमोन नुबाय आसोलफ्रा दंजोबावोमोन फैयाखै सोरबा नांगौ लेंजोबदों आलासिफ्रा जाबाय दे जायखिजाया बहुद आलासि दङ आङो मख'जोबला जायखिया बाथौ फोलेरनि गासिबो जायफोरखौ लेंदों निस्सय बाथौ फोलेरनिनो मानसिफोर गासिबो नङा होमबा बाथौ फोलेरनिनो मानसि फैलायजोबा मोजांमोन दिनै जोङो पार्टिया आलादाबाबो दिनै बे बाथौ माबायाव जोङो ज' मोनलायोबा खम मोजां जागौमोन बेयो नङा होमबा दानिया बाथौआथ' जोंनि गुदि धोरोम जाहैबाय बेखौ जों बयबो मानिनांगोन गुदि बाथौ बे गुदि बाथौआ जोंनि गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय बे जोंनि बर'नि धोरोम बेखौ दिनै फोथांनानै लाखिनाया बयनिबो बर'फोरनि दायित्व जा बिथांमोना दिनै बिबान लानानै खामानि मावगासिनो दं बिथांमोनखौ जों बाख्नायनांगोन हेफाजाब होनांगोन बे बे गुदि बाथौआ जाहाथे जोबनानै थाङा बा बे गुदि बाथौआ जाहाथे गोमानानै थाङा दिनै बर'फ्रा नंगौ बबेबा माबा मोनसे समनि थाखाय माबा मोनसे जाहोननि थाखाय हयथ' सोरबा ख्रिस्टान जादों ब्रह्म जादों बा जेखि जाया खिन्थु बिथांमोनहाबो बर'नि आसल धोरोमा मा जोंनि बर' जाथिनि गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय धोरोमानो जाहैबाय गुदि बाथौ बेखौ बिथांमोनहाबो स्वीकार लायो बर'निया गोदो ख्रिस्टानाथ' बबे समनिफ्राय जादों बर'फ्रानो खुब बिसोर 50 बोसोरसो जाबाय खोमा ना ख्रिस्टान जानाया बेबायदिनो मथथे जोंनालाय बर'आ 100 बोसोरनिफ्राय फैनाय नङा होमबा 100 बोसोरनि आगोलनिफ्रायनो बर'नि धर्मआ बे बाथौजों फैखानाय धोरोमजोंसो जातिखौ सिनायो धोरोमजों जातिखौ सिनायो बर'नि धर्मआ मा होनना बुङोबा बर'फ्रा बाथौ होनना लाखायो खेबसे दा बेखिनिखौनो बुंबाय आं